Kainai rok no hingke sini Tiprasa ni bisingo hingke onek kusugo borom rogo. Hingka hingke nirok ni kaisa kok bai sini dopani lama no seng sida kaimana. Lama sayau betelang mau, lama sadau betelang mau. Nirok ni employees rok ni kok hingke bai asu sonman kainai dong sini Tiprasa ni bisingo. Hani bangwe ang koinai ni musugo nirok right time wo right direction by sini Tiprasa lukurongno tuidulna ni bagai jeng Sakha ni nangnai. Ini Bubagra no je saya sanai rok. Bubagra no je hamya sanai rok ni kaisa kok tong. Ini jeng ora kisa reflect benukha. Bubagra kering ke porok urumuruk hes pai pene hi hundau. Bubagra pangoi si bun logewo mari mano sedi sano hnei tak tongbai hi seng allegation khajau kabangma Bubagra no sayaro mahai allegation khajau ani chechigang sanai ro mention khai thangka tini Bubagra no khai thangka kabangma no khai thangka nge chung Bubagra tongke simi de thansang na Bubagra bu to Salsa kering na Bubagra tongprake chung thansang nai phu ching do Phano phiongna ni bagoi Bubagra kering ke chung thansang maya phu nge ba sini period ba Bubagra ni period de pai pe sini Tiprasa do phaba sing Bubagra ni direction by boni ideology by jeng Tiprasa do Phano hazar bosor kethang telangwani nangnai omo nironi ya phawo nironi lukurongno Sakha hingke omo sing possible nai piaba sing sakri kayu sam khai maya dopani bangkok sai maya greta Tiprala ni bangkok sai maya sing kabangma sakri khainai ni khogo ma hai khanawa angba sakri khai tongu no haike openly kok sai maya tani samay yang nai ba rega shromik si sai tongu hingke ini kami ni rega shromik joto greta Tiprala ni ok tongu hingke tani kormosari rok samay yang nai ba sini wan chong mani wasi sing mau hunai mawa songnai Gorkhaland demand khainai lok Bimal Gurung ni netritwe jefro borok sanggangui tongpro sini kelawa asnai phel tongnai cha borok no funding khaiu Gorkhaland ni bagoi sini TSR khainai Fauji khainai nini police khainai bono busung nironi o federation ro include khaini nangu borok ki Tiprasa ya deba o police TSR nini Fauji ro ki Tiprasa ya deba ini nok tamasana jara teacher khainai additional staff tongnai borok simi o federation ro tongnai haya jeng ma dolnai omo dolnani daito borok no message ronani daito borok no dolinawani daito kendro ni ya phawo ini sing dopani bangoi sini society ni bagoi soba khaimani participation nai khainte rega shromik rok teibu participation hawo rega shromik rok no sing agotala o jono soba thangnani collection khai haike joto 100 taka 50 taka oma haike ro kintu sing sini employees rok no nai nai haike maximum sing 25% employees rok ni support kaham ke mau बाद बाकी 75% होंगे माने बाक्साबा पोजिशन तंगु हनै किरिजागु रोनाय फ तंगु जों फ्राइम दे साउ बरंनो नरो पोजिशन तंग हिता क्रेडिट निरो जे सुक मानि रोदि बबो नों बखा तंग के सिरोदि हाय हनै मासाव नगे फाइनाय सालो सिनि Tiprasa do Phano फियौना नि बागै employees tongnai ro nirok tai federation tongnai ro joto ni sai sigi tong mahal Tiprasa ni bisingo no no lai te kus gri haisi nge nirok responsibility mana nai sing omo just party ni phara ro nai haya Bubagra to barba sai thang ha omo greta Tipramo thani demand ya boto te bis clear ke sana Tiprasa ni demand si nge o Tiprasa ni demand no जों बाहायके सक्सेस खायने बतो Bubagra साइ थाहा बनि लामा फुनुक थाहा जों मानाय माया हि स्टाफ से कन्फ्यूजन गोबां मा दंख
जों थानसा हिंखे तानि माया खानायबा जों थानसा सिंनि नांगौ दिनै नावनि एमप्लयिज रनि सारा त्रिपुरायाव जोंनि तिप्रासा नों 40,000 एमप्लयिज सिंखा हिंखे ओ 40,000 दफानि बाङै सामंखायखे जों तानि सक्सेस हिंया खानायबा नावनि एमप्लयिजनि रायथिबो मानाय तिप्रासानि रायथिबो मानाय थंसि मानाय निरग थंनो सिजाक जोंनि संविधान सिजाक रुल सिजाक जों बाहायखे आदाय खायनाय बनबो सिजाक गोबां मा सारा त्रिपुरायाव ताबो ग्रेटा त्रिपुरायाव माया हि सानाय साइ दङ नैनि एमडिसि फांखा नैनि बिजेपिनि नेता फांखा सिपिएमनि नेता फांखा अमनो निरग सावै मानो बरनो जवाब रवै मानो एमप्लयिज नेङै शिक्षित महल नेङै जदि केबो साखांखे पब्लिक रग एक्सेप्ट खायनाय दिनै ब एमडिसि इंखा जों एमडिसि इंखा जों तो लेखा रोङिया फां मानो एबे रोङियाबो दं ग्रेटा त्रिपुरायाव बाहायखे मानाय ब संविधान दं अब बरक साइबो माया जों गोबां मा ससियेल मिडियायाव नुवो नैनि बिजेपिनि गोबां मा एमडिसि र बरक संविधाननि आगागुरा मोनसे साइमाया बरक बाहायखे संविधान सोनाजाक बफोरनि सिमि चेंजाक ओ संविधाननि मुताबिक जों तमा मानि बाता दं अम बरक सिसिया शुद्ध दागे साइर होजाबो अम माया हिनि सादि इंगे साफायला इंगे निरंनि रेसपॉन्सिबिलिटी दङ एमप्लयिज रंनि आं कयनानि मुसुबो जों बहायनो ससियल मिडिया ओ फाइबि सारा गैयाफोरनो एटलिस्ट जे बुसिया तंनाय गामिनि फ्लेग तैदि जान्दा तैदि जिनाबाद हन्दै हन्दा के गोबां मा बदल बदल थांदं अम हाय बर'नो जों सामाव बम खोबै बम ताताल ओ कक सानाय रनो जों निरग साखा हिंके बर'क बुसिनाय हिनै बिसास खालायो दिनै गामि आमसायनि लुकुरगनो सादा सिदा तंनाय रनो पलिटिक्स नि मोंबाय फुनक फाइ दङ साख्रि खायनैसो फुनक जाहाबले दे आसक पार्सेन्ट रनाय हिनै 7 पे कमिशन होनाय हई रो जालिया मिस कल खांखे चाकरी मानाय हनै नव नव रोजगार होनाय हनै ताबो 1300 कोटी फाइ दङ तिप्रासानि बागै हि गोबां मा साइ दं फाइफ्लांखा 1300 कोटी मानायफोर सिनि बुबाग्रा बनो बारबा सावो जोंनो टाइम सिपायो हनै सावो जरा सिपायो आपको ये दे रहा है वो देगा हाय हनै सावो बसनो जरा पाइ दं फै 1300 कोटी हिंके तो ब्ले माने रकम गोबां एमाउन्ट गोबां जत खातुं जावै चिनि ताखौ बीजेपी एमएलए एमपी तंनाय र मिनि तामसने एमबीसी तंनाय र गामि गामि साफाइब्ले निरनो हाइखे रनाय नरनि बाङै हाइखे प्रोजेक्ट फाइ दङ इंगे अम हायनो निर ऑफिसर तंनाय र एमप्लॉइज तंनाय र बा ऑफिशियली सामायफोन नॉन ऑफिशियली साखांगे अम हाय दाला चिप्स फाया ओ दाला न तंनाय र मासनायब्ले मसि माया हिंके गेन्द्रनि कौनो बरक बिसास खायनाय विलेज सेक्रेटारि दङ नैनि आरपीएस दङ नैनि एक्सटेंशन ऑफिसर दङ ब्लॉक चाकरी खायनाय र अमाहाय गोबां मा तंनाय र बरनो साखांके जनगण साखांके जों जनगण फुनक जागमानि हयते जों बासेरै मानो तै चिनि तिप्रासानि बागै जे बुबाग्रा ताबो जोंनो फियावनाय हनै ग्रेटा तिप्रालेनि मुभमेंट खाय दंमानि अम जों दाइटिनि सक्सेस होनाय अम सिक जों याप्रि मासेनाय दिनै गावनि पार्टिसिपेशन बाय जों बुसकाङो अनेक आसाम दङ थांनाय एडिसि इलेक्शननि सिगां एमप्लयिज एसोसिएशन फेडरेशन कुनो करै तफानो जतनो इन्डिविजुअल बुबाग्रानि जे आइडियोलॉजी नो जाजावै जतनो सपोर्ट खायबायखा शुद्ध सपोर्ट खायमाबाया जों सामंबो मा खायनाय आं बार बार रिपीट खायनो मुसुवो आंबा एमप्लयिज बासो खायमेया खायहैनै जों फिजिकली नैने फाइनेंशियली तानि खायमेया खानायबा एमप्लयिज खायफा खायमावो बाइकेनो आंबो डॉक्टर आंबो इंजीनियर आंबो रेगा श्रमिक आंबो बुरा बुरि बाता मानि नाङो साबो खायसिनायबा निराव बरनो मोटिवेट मा खायनाय एमप्लयिज तनाय र मोटिवेट खायवै चिनि तिप्रासा लुकुरनो तंक संतंनाय रनो सावै एकता खायनि नांनाय थानसा खलायनि नांनाय आजके सि चिनि बुबाग्रानि नाहरमों गोबैनाय आं पाइथागो अमनो सानि मुसुवो चिनि बुबाग्रा
Bokriफ्रावबो जों थानसा उइ मानाय जा जों बायजों बनाबो जों साखानानि नांनाय ini bubagra tongke थानसांनाय फो bubagra kere hingke थानसांनाय फो अमा हायके तो चिनि जाति कमरनाय जों चिनि Tiprasa do Phano हाजार teibo kusugo telangnaनि bagoi जों थानसा तंनि नांनाय teibo bubagra sai tongo चिनि ग्रेटर Tipraland माखा हंके जों ब जागाव सकनाय जों ताबो आसामाव थांके मिजोरामाव थांखा हंके अरुणाचल प्रदेशआव हंके साजाओ सेकेंड त्रिपुरा तांगदि होनै साजाओ सेकेंड त्रिपुरा तानि तांगदि हंजा त्रिपुरा तो अलरेडी पाइपे हे बैबाय रोल खाजाओ जों आसामबो खाजाया जा मेघालयबो खाजाया जा बुबाग्रा सावो बै जतनो सेकेंड त्रिपुरा उवानि बांसि कम्पिटिशन मांनाय जों ग्रेटर त्रिपुरा माखा हंके नॉर्थ ईस्ट नि जतनि साइ कुसुको चिनि सोसाइटी न चिनि दफानो तिसाना अमसि बुबाग्रानि इमा इनके सेकेंड त्रिपुरा उंनि बांसि बै कम्पिटिशन मांनाय आप्रके जोंबो त्रिपुरा हायनाय त्रिपुरा न सोरंगै जोंबो डेभलप खायनाय अमा हायकेसि जोंनाव मा सोरंनाय अमसि बुबाग्रानि इमा जों तानि माया खानायबा एग्जांपल सि दङ महाराजा बीर बिक्रमनि आमरो साइटा एयारपोर्ट दङ होनै खोनाव ताबो बोसो दं कायसासि बाकी तीनटा कमाय थांबाय हा 42 सि साइटा एयारपोर्ट दङ हंके आसो कसार बाजारो शासन खायनाय र ते कायथा सकमाय सबाय हा दिनै महाराजा बीर बिक्रम तंखा हंके साइटानि 10 टा खामो बनि वानसंमो आसो काहा ता बनि बुसुख बनि साइटेबो इंटेलिजेंट अमनि र तलक नौवैनो तंहा गेचिनि दफानो तानि कुसु कारोमाय खानायबा तिनि लंडन न रिंजाक दङ लंडन न बासन रयनाय पार्लियामेंट न बासन रयनाय चिनि सोसाइटी नि चिनि तिप्रासानि राजा ताबो वालो बैजतनो सन्मान रनानि सें तंखा चिनि बिसिङले बुबाग्रानो छि बता खायमना हिसि साइ तंख वालनि जतनि साइ सिविलाइज नेशन जोंनो ताबो एक्सेप्ट खायनि नायखा जों तानि बैबाय रोल खायजनायबा वालनि सिविलाइज नेशन जतनि साइ सिजाको नेशन छि जोंनो ताइ एक्सेप्ट खाय दङ हंके जों ताबो फैनो बैनि तला तंनि मुसुनाय हायदे जों बरनि साइ कुसुकुव उंनाय अमचिनि बिसिङावबो कमिटमेन्ट तंनि नांनाय जों वान समनि नांनाय जों बर साइ कुसुकु उंमाव खाय होनो आप्रसि जोंनि थानसातेबो बारायनाय थानसानतेबो राग्रमानाय जतनो हामबाय खुलुमबाय खे